हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्परटेन्ट आपडेटनि सायाव भिडिअ लाबोदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै। लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां। लोगोफोर बेबायदिनो गोदान आरो इम्परटेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर जाय बिथांमोना 2024आव अनलाइन लेट्रिन एप्लाइ खालामदोंमोन बे बिथांमोननि थाखाय गुड निउज। मानोना लेट्रिन एप्लाइ खालामनाय बिथांमोना लिस्ट सौफैजेनबाय भेरिफिकेसननि थाखाय। नोंथांमोना नोंथांनि आधार कार्ड, बेंक एकाउन्ट आरो पासपर्ट साइज फट' होनानै भेरिफाइ खालामनांगोन। बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि खाथियाव थानाय BCDC आव खबर लानो हागोन लोगोफोर। मानोना नोंथांनि लिस्टआ नोंथांनि खाथियाव थानाय BCDC आवसो सौफैदों। नोंथांमोना नोंथांनि खाथियाव थानाय BCDC आव खबर लानानै जुदि नोंथांनि लिस्टआबो सौफैबायबा नोंथाङा भेरिफिकेसननि थाखाय डकुमेन्ट्सखौ जमा होबानो जाबाय। भेरिफिकेसन खालामखांनायनि उनावसो नोंथांना फाइनाल लिस्ट सौफैगोन। फाइनाल लिस्ट सौफैबासो नोंथांनाव फैसाया फैगोन लोगोफोर। बेयाव गासिनिबो सौफैजोबाखै, मानोना दासो सौफैगासिनो दं। जाय एप्लाइ खालामदों नोंथांमोना खेबसे खबर लानायबानो जाबाय। नोंथांनियाबो सौफैदों जानो हागौ। आरो जायना सौफैयाखै बे बिथांमोना उनाव सौफैनो हागौ। नाथाय दा जेसेबां सौफैदों बिथांमोना भेरिफिकेसननि थाखाय डकुमेन्ट्सखौ जमा होलायबानो जाबाय। दा बेयाव खालि अनलाइन एप्लाइ खालामनायाल' फैदों दे लोगोफोर। जाय बिथांमोना 2024 मायथाइयाव अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन बे बिथांमोना नोंथांनि खाथियाव थानाय BCDC आव गोख्रैनो खौरां लाबानो जाबाय। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअ'खौ शेयार खालामबानो जाबाय।